जोङो मोनथिगौ मानगोनां बिटिआरनि सिएम सार रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो। नाथाय दिनै थार्ड क्लास मानसि दिनै फुकन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया। बेखायनो जोङो खावलायदों फुकन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो इउपिपिएल हान्जायाव जोङो थानाय नङा। जोंनि इउपिपिएलनि जे माखासे इयुथ दिनै बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो इउपिपिएलनिफ्राय ओंखारगोन। जेब्लासिम बिटिआरनि चिफ सार रमद बर' बिथांजों ओएसडि डक्टर फुकन बसुमतारिया थाबाय थागोन। बियो थाबाय थायोब्ला जोंनि इउपिपिएलनि हान्जाया गोबां खहानि लामायाव। जोङो नंगौ इउपिपिएलखौ जोङो मोजां मोनो। खुलुमबाय बयनिसिमबो। बे समाव मोनसे खोथा बयनिसिमबो आङो फोरमायनो सानदों आरो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे खोथा फोरमायनो सानदों। जोङो मोनथिगौ मानगोनां बिटिआरनि सिएम सार रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जेब्लासिम बिटिआरनि चिफ सार रमद बर' बिथांजों ओएसडि डक्टर फुकन बसुमतारिया थाबाय थागोन। बियो थाबाय थायोब्ला जोंनि इउपिपिएलनि हान्जाया गोबां खहानि लामायाव। बेखायनो आङो खावलायदों दिनै ओएसडि डक्टर फुकन बसुमतारि बायदिया थाबाय थायोब्ला जोंनि इउपिपिएलनि जे माखासे इयुथ दिनै बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो इउपिपिएलनिफ्राय ओंखारगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो नंगौ इउपिपिएलखौ जोङो मोजां मोनो। जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो। नाथाय दिनै थार्ड क्लास मानसि दिनै फुकन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया। जों बेखौ नुहुरदों आरो दिनै बिथांनि जे केरेक्टार बे केरेक्टारा दिनै लाइमोनफोरखौ दुखु मोनहोदों। बेखायनो जोङो खावलायदों फुकन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो इउपिपिएल हान्जायाव जोङो थानाय नङा। बे समाव मोनसे खोथा बयनिसिमबो आङो फोरमायनो सानदों आरो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे खोथा फोरमायनो सानदों। जोङो मोनथिगौ मानगोनां बिटिआरनि सिएम सार रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जेब्लासिम बिटिआरनि चिफ सार रमद बर' बिथांजों ओएसडि डक्टर फुकन बसुमतारिया थाबाय थागोन। बियो थाबाय थायोब्ला जोंनि इउपिपिएलनि हान्जाया गोबां खहानि लामायाव। बेखायनो आङो खावलायदों दिनै ओएसडि डक्टर फुकन बसुमतारि बायदिया थाबाय थायोब्ला जोंनि इउपिपिएलनि जे माखासे इयुथ दिनै बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो इउपिपिएलनिफ्राय ओंखारगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो नंगौ इउपिपिएलखौ जोङो मोजां मोनो। जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो। नाथाय दिनै थार्ड क्लास मानसि दिनै फुकन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया। जों बेखौ नुहुरदों आरो दिनै बिथांनि जे केरेक्टार बे केरेक्टारा दिनै लाइमोनफोरखौ दुखु मोनहोदों। बेखायनो जोङो खावलायदों फुकन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो इउपिपिएल हान्जायाव जोङो थानाय नङा। खुलुमबाय, गोजोन्थों।